आजि टिमाव थायोना जेनखाया देरहागोन नायबाय था आव थाखा दंब्रा थाखा गोनां मानसिया गिदिर गिदिर जाखायो ना लोगोफोर। हाय लोगोफोर दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं बिराद मिनिनो ओंखारदों आरोना जोंहा बोराया दिनैहाय फुटबल मेच गेलेगोन आरो जोंनि गामियावहाय बिदि गामिजों गामिनो टिम बनायनानैहाय गेम होगासिनो दा जोंहा बोरायहाबो दिनैहाय दङ आरो माबायदि गेलेगोनथाय ओइ खोनाबाय बाबु बिफा नुजाफैलाय नायनो गानखांबाय एगार' नाम्बार नाय आयौ नों बेबादि गाननानै एबा जार्सि गाननानै गेलेगोन नायलाय उदैयानो जा गिदिरखालै आयौ गैलाहाय नायलाय नै उदैयानो जा गिदिरखालाय उदै गिदिर मानसि गेलेनो मोना नङा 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 होमबाबो नों आंखौ अपमान खालामगोन दे खिन्थु खमिन थावना नुगोन हा आंखौ मालाय गेलेनो रोङा सानदों गेलेनो रोङो दे गेलेनो रोङो बे उदैखौ आसरित असाइस नुदों आङो आयौ ओरै जालाय देलाय गोदो सेंग्रायावहाय माबायदि गेलेयो मिथिगौ नोंखौ आं क्रिकेट गेलेनायसो नुयोमोन 11 नाम्बारनिफ्राय ओरै जा ओरै बे साइडथिंब्रा ओरैहाय जा नै जा गिदिर नुखादों उदैया नै माबायदि खारगोन देलाय खारबाय थाबासो सेमगोन दा एसे जिमफोर खालामदोब्रा नोंबो देहाखौ एसे फिटनेस खालामदो थाखा दंब्रा थाखा गोनां मानसिया गिदिर गिदिर जाखायो ना लोगोफोर नंगौ दा थाखा दंना उदैयाव थायो थाखाया बेयाव जमा थायजोबो आरो मोखां मोखां मिन्ना दै बुंखाबाय आं जेथिं खारगोन बिदिनो नों दा थाखा माने जे साइडथिं थागोन बुंखायो आं बिदि साइडथिं थाबानो जाबाय मानो लाजिगोन लाजिगोन दा नोंसोरखौ नुबाथ' लाजिबाय दां केमेरासो लालायबावगोन आं बेखौ भिडिअ बनायगोन र' दानियाहाय फिल्डआवहाय थांसै नायलांबाय थादे आं दाहाय भिडिअसो लागोन बेखौ र' मोजां मोखांजों मोखां थानासो खेबहैबाय थाबावगोन आंखौ एकदम आच्छा आच्छा पेट लाटला उदै गेन्द्रा नुखादों दां मोजां गेलेनाय बेस्ट प्लेयार जानांगोन नोंसोरनि टिमनि खिन्थु आं जे टिमाव थायोना जेनखाया देरहागोन नायबाय था नोंनि थाखायनो देरहागोन नामा एकदम फुरा 100% गोदो सेंग्रा समाव बिराद गेलेयोमोन ना क्रिकेटसो गेलेयोमोन माथो नोंलाय बोरायनानैहाय आंखौ रोङा सानदों आरो बुरैया नायबाय था बाबा फिसाज्लायाबो आंखौ लांफालायोनो जागोन दिनैहाय थांनाङा एसे साबसिन जाखांबासो थां मिथिबाय भिडिअ लानाङा बाबुआ ई लामायावनो 11 लामानिफ्रायनो बेहाबो गानखाथोंसै आरो थांसिगोन बिसोरो फार्स्ट टाइम 15 बोसोरनि उनावहाय दिनैहाय आदाखौ सेकेन्डआव होगोन बेखौ जोंहा फिसालाया फार्स्ट टाइम फुटबल गेलेगोन आरो गामियावहाय बिराद खुसि जादों हाय नाबुलां दे हाय नाबुलां दे मोजां गोसो नागिर दे